Steady ora ta steady di thai ready that you watch ten kebab picture the watan ore shuden Bawande seraje संसाराव दंनाय मानि दाथियो दहिबोदा महरजों लोगोसे जोंनो दाथिदो गुबुन गुबुन हारिजों लोगोसे जोंनो रावबो हरदों आरो ड्रेसबो हरदों। दाथियो the federation दिनै जों जा इसोरनिफ्राय जोङो इसोर दाथियो गोदान राव खोनानो मोनदों। एथियो दहि बे रावानो जाबाय दाथियो बनायो रेडिकाथियो आरो बे रावजोंनो होनदों। बेक्सुदा इसोरनि सृष्टिखौ रायखांनाय जादों आरो इसोरनि सृष्टिखौ मान होनाय जादों। बुहुमाव जेसेबां लेफ्ट गोजौ आरो गाहाय इसोरनि सृष्टिया जेसेबां जों नुदों बेखौ गासैबो इसोरनो गथायनाय जादों इसोरिया रावजों। So give it worship दा बे इसोरनि रावजोंनो लोगोसे होनदों 63 डिग्रि जों गावनि आत्माखौ इसोरनि सोरगोसिम जोङो गथायनाय जादों बे रावा होनदों। इसोर तसाथिब्र दियारुशदा एबे वर्ड्स the गिबदा ओमफ्राय होनदों जे लेफ्ट गार्डन वर्ड रिदान जों इसोरनि खाथियाव गावनि खुगानि रावजों जोङो बेन्सिदुवर दिहि गावखौनो गथायनो रोङा आरो मिथिया रावफोरखौहाय जों अबे दाथिरुदो अबे रावा जे इसोरनि मिलौदो जागोन जों मानसिया जेबो मिथियोलाय बेथिरुदो हिबिद वर्डसन आरोबाव जों जे इसोरनि खाथियाव आरो खेबबाव होनदों जे इसोरखौ बरायनो थाखाय इसोरनि सृष्टि हा दै बार सान अखाफोर हाथरखि लेफ्ट the word रिसिग्रिदन जेसेबां इसोरा बे धोरथियावहाय पावार होदों बे पावारजोंनो दिनै बे आर'जखौ जोंनो आरोबाव जोंमा गुरुआ होदों। इसोर साथिसुर the हिविदुश the ग्रदन दिबरिशदा बेयावनो होदों जे जोंनि दिनै let's the word the ब्रुडन जोङो जा इदिबिटवाज जों जोंनि एडिबिटि नांगौ बायदियाव जोंहा उपाय मोनो सोङो जों मिथियो बेफोर गासिबो जोंहा सप्तायाव मोनबेसे बाराय दं दिसि आरो दिशा दं बे हिसाबै जोंनो बे पावारखौ होदों। इसोर But the heaven the worship great after the modes are rhythm बेयाव होनदों सासे इसोरखौ मानियोब्ला जोंहा बेसे खान्थिजों थाबायलांनांगौ जायो मानिनांगौ जायो। इसोर बे नङाखि जोङो एथियार द उड रिदन सासे इसोरखौ मोननो थाखाय जों मोनसेल' खान्थिजों मोनसेल' लामाजों थाबायोबा जों इसोरखौ मोनो बे नङा। मानो होनबा दाखिर द हिबर इसोरा बुंदों आंनिसिम फैयोबा नोंसोर मानसिनि मोनफ्रोमबो खान्थिखौ मानसिनि मोनफ्रोमबो रुलखौ फालिनायनि उनावसो नोंसोर आंखौ मोननो हागौ बे जोंनि फाइनाल। इसोरखौ मोननायनि जोंहा बे फाइनाल बेयो जोंनि परिक्षा। इसोर थ' breaks the have devotion they get the water होमबा इसोरखौ मोननायनि मोनफ्रोमबो हाबाफारि फाइनाला जोंनि बे सप्तासे बारायावहाय जोंहा बेयाव बिद्दाया दङ। गोथार साफाजुआ Eshu. तो दिनै एलेस्टेयर रिस्ता ग्राउन्ड ब्रुदन एडवर्ड ग्रिदन अबा होनदों जों सप्तायै गावनि जिबनखौ इसोरनिसिम मोननो थाखाय जों बेयावनो बे सप्तायावनो जा कर्म मावनांगौ फुजिनांगौ फोथायनांगौ संसार खांनांगौ आरो गावनि थैनाय थांनायनि दिनखौबो जोंहा मोनखायोखा बे सप्तानि दिनावनो होनदों। इसोर तो reach the kids the word the out of the shudden deep the word the Russian the word बान्दों थैनाय आरो उजिनाय बे सप्तानि गेजेरावनो जोंहा थैगोनबो आरो दाथिउर जोंहा उजिगोनबो। अबाखि नङाखि जों एरायनानै अबा दिन गैयियाव बाराय गैयियाव इया जोंहा टाइम गैयियाव जों उजियो आरो थैयो बे नङा। बाथिर देहिदा बे जोंनि आत्मानि आरो सोलेरनि आरो कर्मानि आरो बे संसारनि मोनसे इन्जुरखा बे सप्ताया होनदों। गोथार साफाजुआ अब्लानो जे बाथिर हिद वर्ड्स जों रावबो मिथिया होनदों जे जों रावबो मिथिया जोङो मा बारायाव जोनोम जागोन आरो मा बारायाव जोङो थैनानै थांगोन। इसोर थ' रिक्सा बिद हिद वर्ड्स टिकेटाव जोनोम अवरसन थिग बेबायदिनो होनदों जे थिग बेबायदिनो जोंनि कर्मआबो बबे बारायाव जोंहा दाय जायो बबे बारायाव जोंहा सुद्ध जायो बबे बारायाव जोंहा लेभिटि वार्ड आरो साव मोनो होनदों। इसोर। But yet he was the new world grida get you the burden e bit what she did. बेयाव जों दिनै बेखौ मानो मोनखो होनोब्ला that here the he doers the gave the what इसोरा सप्ता हिसाबै इसोरा सप्तायाव बे सातथा दिनावहाय बे लिफ्ट वर्ल्ड गोजौ आरो गाहाय आरो इसोर लिभ वे इसोरा बिक्स वर्ल्ड आरो बे बुहुमखौ सृष्टि खालामनायाव बे सात दिनावहाय बियो संसारखौ महर होदोंमोन होनदों। इसु दिनै बे सात दिन दिनाव महर होनायलाय लेट is world गिदिर आरो बे सात दिन दिनखौहाय फोथारोबा सुद्ध खालामोबा बे बुहुमा सुद्ध जागोन। इसु दरिक्सनि हिदम बुहुमा लेमसियर इसोरा गोजौ गाहाय गावनि महर होनाय गासैबो सृष्टिखौ मुक्ति खालामनायनि उनाव दिनै मानसिनि कर्मनि दिनखौबो जोंनि दिनै मुक्ति खालामगोन होनदों। माबोरै? The Shira the Hadra the word the Christian the Gridon our the Rish the Bridon the word Risha जों मिथिनांगोन दिनै इसोर मोननानै दा हिवा आरो एबेदेवा दिनै समबारा जोंहा लेभेल रुवट सोर दं जोंजों लोगोआव हेबो जों माबोरैहाय बिथिउड दा हेब एनावा गावखौ सालायनांगोन डेभिड उच इडिबेट जों बेखौ मिथियोब्लासो गावनि दायखौ सप्ता मोनसेयाव जों सुद्रायनो हागोन होनदों। इसु गोथार इसोर आफा जिउआ But the headers taken on the video the petiod order the mode होमबा बेयाव होनदों दिनै दिनखौहाय होनदों दिनखौ सुद्रायनायाव लेफिस दा आरि दा बे इभ दा वर्ड्स दा दिरिदम अरिदादन बेयाव होनदों जे समबारनिफ्राय रबिबारसिम बे बारायखौबो मोदाया नोंनिफ्राय सेदों। सामसे गोदो होदो नोंसोरो दिबोवाटि हिदा वार्डि दुखसौ अबेबा मोनसे बारायखौ एकदम बे मोदायनि थार होननानैबो नोंसोरो बाराय हिसाबै असुद्ध खालामदों होनदों। इसु बाराय हिसाबैबो नोंसोरो असुद्ध खालामदों जायनिखिखौ नोंसोरखौ नोंसोरो मा हो लेबेजि वार्ड नोंसोरनि खुगायाव अरायबो जे गोसोआव खुगायाव न'खराव बाराय होनानै दोनदों मोदायनि दिन। इसु बै समावहाय गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु इसु But they have the watch it the some the read it is the bekira the reach the devotion होमबा होनदों जे जोंनि आत्माफोर उजिनायनि महर होनायाबो जोंनो बाराय मथे होयो दिन मथे होयो अमा लिबजुवत आरो बै बे साननि सान हिसाबै अखाफोर हिसाबैबो जोंनि कर्म आरो धर्मखौ जोंनो होयो। जोंनि सोलिनाय खाफालनि लिरनाय आरो जोंनि सोलिनाय कर्म आरो जोंनि मोननाय आरो गोमानाय बे रावहाना रावनियाबो समानै नङा एखे नङा। इसु सकसेबि हिदोवत एबे वाच रिरिदोदा बेनो जाहैबाय सामसिखौ हुदि रिदन एबा वार्सदरा बेयावनो होनदों जे जोंहा जेरै सानो जोंहा दिनै जेरै मावो जोंहा जेरै उजिनायनि थैनायनि सम दं बेबायदिनो जोंनि लेभेल वार्ड मावनायनि हाबाफारिजों जोंनि उजिनाय महराबो आलाग आलाग जायो होनदों। आथियादि हेदर साद रुबुदान गिदिवत सेदियदाना बुरिदानान अबा होनदों जे सामिखेदावदन एबेथवादर खुसादरि थाद आबारदा चिनिनो बडो रेस्ता अबा जोङो बिचुदान इबिद वर्षद ग्रेता पुरिदान इचियोदाना गासिबो जों दिनै समबारनि आदा हास्टिकिदि थिरिदा इबिद वर्षदा फिदान बे समबारा समबारनि बाराया जाबाय साननि इसु समबारनि बाराया जाबाय साननि गोथार साफाजिवा बेयाव होनदों जे जोंनि देहानि थाखाय जोंनि हानि थाखाय दंफांनि थाखाय बेयाव सातथा दिना इसोरा मोनफा मोनफा बिसोरनो पावार आरो बिबान होदों। गोथार साफाजिवा ऐसु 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 बेखायनो होनदों जे जों बाराय आरो सम आरो दिनजों जोंहा मोनसे let's the red Ration मानसि एबा थथुनि मोनसे पावारा बेजोंसो जों मोनदों होनदों। गोथार सेफजिवा, गोथार सेफजिवा। अब्ला जों साननि दिनै समबाराव साननि पावाराव जोङो गोथार सेफजिवा। अब्ला जोङो मा होनदों? समबार बारायाव इसु दे। बेजों लोगोसे जोङो दाचुर देहि दिवादन मेमावारास्ता गावनि कर्मखौ जों जेब्ला मावजेनदों, मावनो रोंजेनदों, साननो रोंजेनदों, संसाराव हाबजेनदों, बैनिफ्राय लानानै दासिम दसुर देखिबोदों। नोंनि कर्म आरो नोंनि राव, नोंनि दाय सानसेखिथु सदरै दादासुबुर गोबेदादन गिबिदबाद। बेयाव होनदों, रावबो मानसिया दिनै आंहा दाय जागोन साना होनदों। सान आरो समबारनि लिभिद वाट डिग्रिदा बिदि उरिसिद गेदत दिबिद वाट होन। माने बेयाव मा होनदों जे जोंनि मोनसे सोलेरखौ नामजों जोंहा दिनै मोनसे सोलेर मोनदों, फसंदों। बे फसंनाया जोंखौ फसंनानै दोनदों सोर? आत्मा जिउआ। इसु जोंनि सोलेरखौ फसंनानै दोनदों। मुंजों लोगोसे नामखौ फसं, जोंनि सोलेरखौ फसंना दोनदों आत्मा जिउआ। इसु आत्मा जिउआ जुदि गलाङो, जोंनि सोलेरा जेबो गैया। थिग बेबायदिनो दुसुर जोंनि मोदोमा, साना बुंदों जे जोंनि मोदोमा जोंनि बारायानो होनदों। इसु बाराया होनदों। जोंनि सोलेरा जुदि आत्मानि सोलेरा मोदोमब्ला, जोंना नाथाय मोदोमब्ला, अब्ला बिसिनि सोलेरा बारायजों सिथाबदों होनदों। इसु बारायजों सिथाबदों होनदों। बेनिखायनो दा the heavy worst ग्रिदना ओमफ्राय बारजोंनो लानानै दा चिरो the हावर they should give if it words. ओमफ्राय बेयाव होनो जे जों नुहुरो गोजौआव सान, नाथाय बे सानानो बार लानानै जोंजों सलायदों। जों बे सानजोंनो सलायदों, नाथाय बे सानजों डाइरेक्ट जों गोजौआव थांनानै सोलिनो हाया। बेखायनो बे साना बार हिसाबै बार मुंला, माने बाराय समबार मुं लानानै जोंजों सोलिदों होनदों गोथार साफुजिवा। अब्ला जोंहा मा खिचिदुरुथ फावड्रियेटेड। जोंहा बे समबारजों सानजों सोलिनांगौबा जोंहा बे बारायाव माबायदि सोलिनांगौ? इसु बे जाहैबाय सृष्टि होनदों। नोंनि मोदोमा सृष्टि मोनदों, माने सृष्टि इसोरा सृष्टि होदों। दा हिदो बे देहाखौ सृष्टि होखांनायनि उनाव जोंनो आत्मा सोदों, जिउ सोदों, मेगन सोदों, गासिबोखौ इसोरा जोंनो नांगौ बायदि होदों, जाय बेखौ जोंखौ गोथां होनो हायो। इसोर do होमबा जोंनि बे सोलेरा, बे जोंनि सोलेर जा थांनानै दं, गसंनानै दं आरो इसोरा जोङो जगार खालामनानै जा जोंखौ गोथां महर होदों, बे होनायनि गुना जोंहा समबारनिबो दं होनदों। इसोर समबार बारायनिबो दं होनदों बे गुना। अब्ला बे गुनजों जोंहा माबोरै सोलिनांगौ? बे समबारनि गुनजों जोंहा मानसि लेबिदोबा बिनिबो जोंहा जे पावार दं, बिनिबो जोंहा साननिबो मोनसे पावारनि देहा दंबा जों माबोरै देखसुरोदा? आरो बे पावारानो जाबाय जों थांनानै थानाय गोथां, जों सोलियो, साननो रोङो, बोरायो, देरो, बे गासिबो साननि पावार गोथार सेफाजुआ। आरो जोंनि महरा सोलायलांबाय थायो गोथार सेफाजु। थ' नाचिर देहेबच उरुरिथेन्स दु बेयाव बुंदों जे समबार बारायाव होनदों। समबार बारायाव जों बानसिदा गाद्रि दिनै जों जे मिथिंगाजों जे जों सोलिबाय होनदों, जों जे मिथिंगाजों सोलिबाय, बिसाबो मोनसे सम दं, समजों मोनसे ध्यान बायदि दं। बे नङाखि दासिर देहेबिट वार्डस डिग्रि दं। बेयाव माने जों रावखौबो इसोरनि अनगा जों फुजिया सहाय, नाथाय जोंहा मानिनांगौ जायो फुजियाबाबो। मानो होनबा जोंनि थाखायनो बेखौ साफ्रोमखौबो सृष्टि खालामदोंबा बेसाबो मोनसे रुल दं। बे रुलखौ मिथिनायासो जोंनि श्रेष्ठ मानसिनि गुन। इसु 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 जुदि नों बेखौहाय आवगोलनो जुदि गावबागाव समखौ गावबागाव बिफां लाइफांनि समाव जों मानसिया दाय मावो, बेनो दाय होनदों। इसु बेनो दाय जोंनि। दा बिसा मा समाव मा दाय, मा समाव मामोन, मा सम बे सान बिसोरनि, थ' जों बेखौ मिथियालाबासिनो जों देक्सुरुदि इन वार्ड्स जे मानसिया गावखौनो देरसिन, मानसिया गावखौनो श्रेष्ठ, मानसिया गासिबो मोननायखाय गोग्गा, बे बायदियै जों बिसोरखौ बाहायनाय जायो होनदों। इसु बेयाव जोंहा मानसिया गोरोन्थि जानानै थायो होनदों गोथार साफाजुआ। थि माने दिनै सैथो जुग। इसोरनि थार गुनखौ मोननायानो सैथो जुग। इसोरनि सोलिनांखौ मोननायानो जोंनि मानो सैथो जुग होनो। इसोरनि सोलिनांखौ गुनखौ मोननायानो सैथो जुग होनदों यसु। होमबा बिसोरखौ समबार बारायाव बिसोरनि गुन थायो, बिसोरनि बिद्दा थायो, बिसोरनि सृष्टि थायो, बिसोरनि महर थायो होनदों। गोथार साफा जिउआ बेखायनो मोनफ्रोमबो बुस्थुखौ इसोरा गाबा मोनफा मोनफा बारायाव बुंदों दा जे दाहोसुरोदा बे संसारखौ सप्तासेयाव सृष्टि खालामदोंबा मबे मबे बारायाव सोरखौ सृष्टि खालामखो आरो बिनि गुना मा जाखो, नैबेयाव बेफोरखौ फोरमायदों गोथार साफा जिउआ। अबा होनो जे बे मा दाचिरि खिमतेगो थाचिरि बिदेटेट दिगुरत दे जोंनि थाखाय एक्सट्रा इसोरा जोङो प्रार्थना खालामनो थाखाय एक्सट्रा जोंनि थाखाय दङ। नाथाय बेखौ जों फुजिया लाबासिनो मानसि बेबहारा बेयाव जायो सोलिनाया। मानसि बेबहारखौ सोलिनोबा जों मोजां गाज्रि बेबहारखौ गारनानै मोजां बेबहार जुदि सोलोंनोबा आरो बे बेबहार नोंनि बेबहारजोंनो जोङो मोदायबो, नोंनि आकृतिया मोदाय जालांगोन, आकृतिया मोदाया हमगोन आरो नोंनि आकृतिजोंनो इसोरखौ जों मोनगोन। होमबा बे बेबहारखौ सोलोंनोबा नों बेफोरखौ जोंहा मा होनो सोलोंनांगौ जायो। गोथार साफा जिउआ मानो होनबा बियो सृष्टिनि गुरु बाराय होनदों बेखौ। गोथार साफा जिउआ जायनोखि जोङो बे संसाराव इसोरा जोंखौ सोरजिनायनि उनाव बिनि जोंनि खिथु खिथुनो सासे गुरु हरफायो। नैबे गुरु हरफानायनि बाराय दिन होनदों, माने सृष्टिनि बाराय दिन, महरनि बाराय दिन आरो बे संसारखौ महर होनायनि बारायनि दिन होनदों। आरो बे बारायनि दिनजोंनो जोंनो मोनफा मोनफा गुन हरो। माब्रै दिनै मानसिनि गुना आलाग, जुनारफोरनि गुना आलाग। जुनारनि गुनजों लोगोसे महर बायदिनो गुन मोनसे, महर बायदिनो मोनसे गावबागाव जुनारफोरनिबो मोनसे जानाय लोंनाय आकृतिया बेलेग बेलेग थायो। एसु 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 बेफोर गासिबो आकृतिया बाराय हिसाबै मानसिनो रानदों होनदों। मानसि आरो बे बुहुमाव जेसेबां दं इसोरनि सृष्टि बेखौ रानदों होनदों। एसु थ' प्रेस्टिहेस्ट वाटर थिरित बौडत दिगात उड़ुदन बे जाहैबाय समबारनि। आरो होनदों जे नों समबार बाराय सोब बारायावबो बे गुनखौ नांगौ, नाथाय जोंहा मोनसे थि गुनखौ थि बारायाव जुदि जों बेखौ पालन खालामनो हायोब्ला बाखि बारायाव जोङो बेखौ हागोन। एसु अब्ला होनदों जे समबार बारायाव नों एनि टाइमावबो बेखौ दा खालाम, नाथाय समबार बारायाव नोङो फालिग्रो फार्स्टआव। नोङो समबार बारायाव बे दिनबा बेखौ फालियालासिनो बै दिनाव फालिहैनो बेबा नों हानाय नङा। बेखायनो मानसिया आं मोजां जानोसै होनबा मोजां जानो हाया। इसु थ' होनदां समबार बारायावहाय बाखि लाबाय, थगायबाय, फैसा लाबाय, थगायबाय। दे जोङो माइरं गरसेनिफ्राय जोङो दैसिम, माइरं गरसेनिफ्राय दैसिम, एगजामपोल माखौ लादों? माइरं गरसेनिफ्राय दैसिम माइरङा जोबोद सेहेनसा आरो मा सहायसुला, अनसुला, बुथुमगिरि। दैया जाबाय सुद्ध, गोथार, शान्ति आरो अरायबो बेयो निजोम। एसु बेखौ एगजामपोल लादों माइरं आरो दै बायदिनो होनदों। सुख बिटु वार्ड रुदुना देफिसु वार्ड खिबोदों एबो होमबा बेबायदि नोंसोरो अबा होनदों माइरं गरसेबो आरो दै थोबथिसेबो नोंखौ बेफोरखौ बाहायनो नाङा होनदों। मानो नोङो फैसा थगायबाय, दिनै लादों गाबोन होगोन बेखौ दा बुं। मानो होनबा नोङो दिनै समबार बारायावसो लादों। समबार बारायाव लादोंबा आङो नोंनो गाबोन समफोरनो होगोन होननानै नों बोसोन होदोंबा बे गाबोन समफोर नों होनांनांगोन। नों समबार बारायावसो लादों आरो समबार बारायाव लादों नों जि बोसोर नों बेयावबो बेखौ नाय, आं दिनै समबार, दिनै आं बेखौ लाया, गाबोन मंगलबार लानानै आं बेखौ थगायगोन, बिदिबो नङा। मानो होनबा नोंहा दिनै लानांगौआ समबाराव लानानै नोङो बे बोसोनखौ नों फालन खालामदों, नोंहा बेयाव बोर दं। नोङो बारायावबो थिगखौ लाबाय आरो सुफुंबायबो नों थिग दिनावनो। गोथार साफादियाव बे जाहैबाय जोंनि बोसोन। इसोरा जेरै जोंखौ बोसोन होनानै दिनै बोसोनजोंनो बेयो फैफिनदों, जोंहाबो बिनि फिसालाय बोसोनजोंनो जोंहा देरहानांगौ आरो बोसोनानो थार। बेखायनो मा होनदों जे देब देबियाव गोबांसे गावबा गावनि रुल मानसिनो फोरोंनो फैदों, बिबाहा फोरोंलांदों। दिनै बे नङा नारा नाथायाव सोर इसोरा देरसिन, सोर गुरुआ देरसिन, सोर माया देरसिन। बेयाव गाहायाव बे हामायाव रावबो गिदिर उन्दै फिसा बेखौ सुनाया लाबासिनो सासेल' दङ जोंहा महर होग्रा इसोर इसु। नाथाय साफ्रोमबोनि गुरुनि बिद्दाफोरा समानानो, एखेयानो। आरो मोनसेनो let's you the दिग्रायो रिदन एबे वासिया। जानो हागौ जोंनि कालसारा गावबागाव ड्रेस बायदियै कालसारा थाङो, नाथाय फोथायनाय आरो मानसिनि कर्मआ बे सासे इसोरनि बिद्दायैनो सोलियो गोथार साफा जिउआ। नाथाय बे सासे इसोरनि बिद्दाखौ लायालाबासिनो जोंनि ड्रेस हिसाबै सोलिलाङो। जों जोंनि जा राव मोन्दों, जों जा राव मोन्दों, जों जा ड्रेस मोन्दों, नैबे कालसारैसो जोंहा धोरोमखौ फालिबोयो मानसिया। नाथाय बे नङा, इसोरनि धोरोमा आलागसा थानानै नोंनि ड्रेसनि रावनि धोरोमा बियो एक्सि रुदा दैहाबोदा बेबो थार जानांगौ। आरो बै बे इसोरनिखौथ' नोङो दिनै मा इसोरनि बेलानि जा रुल बेखौ दाननानै नोंनि कालसारजोंसो नोङो इसोरखौ जथायो, कालसारजोंसो लांबाय दिनै इसोरनि फोथायनायखौ। गोथार जाबाय जिउआ। बेफोर फिसा फिसाखौ गावनि केरेक्टारखौ सोलायनोबा, गावनि मोदायनि आखलनिफ्राय नों मोजांखौ सोलिनोबा, नैबे फिसा फिसायाव जोंहा जोबोद गिदिर गुन दङ। एसु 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 एसु। थ' बेफोर गासैबो बाराया जोंखौ फोरोंदों आरो बे बारायजोंसो दिनै नाय नोंसोर बे गासिबो नोंखौ बादा होनाया नोंसोर बिदि सोलियो। जोंनाव मानसियाव बे सोलिनाय हुदाया दंखायो आरो बे सोलिनाय बेजोंनो जा संसार जानांगौब्ला, बिदिनो जा थैजासे नैबे बिद्दाजोंनो थांनांगौब्ला, होमबा बे बिद्दाया जोंना just the rest the word have read and words the। होमबा जोंनो मानो महर हरखो? जों बिनि उल्था मावगासिनो दं। जोंनो मा पावार होदों? जों बिनि उल्था मावगासिनो दं। नैबेनो जोंना दाया। गोथार जाबो जिउआ। जों बुङो दे, मानसिया मानसि बुथारबाल' गाज्रिनो नङा। दा चिरुदि हिबिद' इसोरजों सोलिनोबा जोंना नैबे केरेक्टार मोनसे दं मानसिनि, सोरखौबा दुखु होयो, सोरखौबा जोबहोयो। जोंनो दा चिरों सोरबा मानसिखौ नों राजा, नों मानसियानो इसोरखौ राजाबो खालामनो हागौ, नों मानसियानो इसोरखौ मोदायबो खालामनो हागौ। आरो नोंनो नों गावनि बेक्ति नोंसोर गासिबो सासे मानसिखौ नों गिदिर सनमान गोनांबो खालामनो हागौ आरो नों सासे मानसिखौ नोङो गाहाय नेहारबो खालामनांगौ। नों मानसिनावनो दंजोबो गासिबो बे गुना। गोथार जाबो जिउआ। अब्लानो जे सत साथि हेबे द वार्डस गिबि द उरुदान दा बुथुरिस दा। अब्ला होनो जे जोङो बोथोर गाज्रिखाय जोङो सोलायो मानसिया। जेसेबां नोङो बोथोर गाज्रिजों, जायगा गाज्रिजों मानसिया गाज्रि जायो। सुपार हिट वार्सन माब्रै गाज्रि जाखो? बे बोथोरा सोरनिफ्राय गाज्रि जाखो? मानसिनिफ्रायसो दा। ओमफ्राय बे मानसिया माखौ गाज्रि खालामखो? बे बारखौथ' नों सुफुंनानै दांनानैबो मोना, हाखौबोथ' नों लेथ्रा खालामनो हाया। माबोरै बे बोथोर बे जोंनि बे समबार बाराय होननाय बुस्थुजों जों सोलिनो रोङाखै। बिनि गुनावहाय जोङो मोजांखौ दाजाबालासिनो जों बिनि बारायखौबो जों गाज्रि खालामदों जोंनि हुदाजों। गोथार हिसाबै जिउआ। आरो जों माबोरै जालांखो? उजिनाय लोगो लोगो जों मोजांसो जानांगौ, नाथाय गाज्रि जालांबाय थादों। मा होनो बे बाराया जोङो गोथार नङा। बे बारायजों जों देरगोन, अबेबा बारायाथ' जों जोनोम जागोन, अबेबा बारायाथ' जों थैगोन। होमबा बे बारायानो होनदों जोंखौ मोजां आरो गाज्रि मोजां दोननाया। जों बे बारायखौ इसोरा सुफुंबासो जोंहा मोजां कर्म आरो मोजां गावखौनो खालामनो हानाया होनदों। एसु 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 एसु। थ' ब्रिक्साइ शुदग्रोदम अदृश्य दिग्रिवा वैश्यदन। होमबा बेयाव होनदों, समबारानो जियानो जा मानसिनि खेथ्रआव सोरबा जुदि दुखु थादोंबा नों मदद होआलाबासि, नों मदद होनो हाया फैसा थाखाजों, नाथाय राव नोंनि मदद दे, आं दंथ'यो दे, आं नेथ'गोन दे, आं थांथ'नि नोंनि बदल, बेथ' मानसि हुदायाव थाखाथारनांगौ। दिनै मानसिया बिदि नङा, जुनारासो अनबावबाय। दा सैथो जुगाव फैनायाव सोरबा लेबेसिउदा एकदम एदेवा थिदिरि देवा फिसाथार बे नेथ'लायगोन सोरबा, नै बिदि जाबाय जुनारा। नाथाय मानसिया मा पेक्सुरा दे गैया फुरायदनो दे, बिहा बिनि खाफालसो बिदि होनना आगारो। नाथाय खाफाला नंगौ, नाथाय नोङो बेखौ मानो नुहैफ्रांदों बेखौबो सान। नोङो बिनि खाफाला गाज्रि हय, बिनि कर्मनि फिथाइ मोनदों, नाथाय नोंखौ बेयाव मानो थिनहरफ्रांदों? सायद नों बेखौ अनफ्राङो, बे बिनि फिथाइखा। नाथाय नोंनि फिथाइयाव जि नों बेखौ लोगो मोनफ्रांदों, नोंखौ मदद होनो सायद नोंनि खाफालाव बेखौ मदद होनो होदों। नोंहा नोंनि फिथाइखौ नों माव, बेखौ नों सुबाय थानो नाङा बेयो मानि थाखाय फिथाइ मोनदों। नाथाय नोंनि फिथाइयाव दि नों बेखौ मदद होनो थाखाय इसोरा नोंखौ बेखौ लोगो मोनहोदों, बेसो दा। नोंहा नोंनि फलखौ माव, मालायनि फलखौ दाहर दानाहर। आरो नोंसिना मा दा मालायालाय मा दाचिरु बे गेदा बेबो मा होनदों? समबार बाराया बुंदों, बेखौ समबार बाराया बुंदों। साना मानसिया जेरै सोलिदों बिदिनो जबाब होगासिनो साफ्रामबो मिथिंगाया, इसोरनि सृष्टिया। मानो होनबा बिसोरो एकदम बुजिथारबाय मानसिखौ माबायदि। खोथासो जिउआ। बे नङाखि गुबुनासो एसेबां जोंसो दिनै इसोर सोरजिनो। इसोरा जोंखौ इसोर मोननानैबो जा मानो बिदि बे बाथ्राखौ मालाबाबो दा बुं नोंसोरो। बे नङा बाथ्राया। नोंनि दिनै इसोर मोननानै मा राजा जादों? जों सुद्रायदोंसो जा जागोन जोङो सानसे। नों दिनै इसोर मोननायखाय एकदम गोजौआव थांथारबाय, एकदम हिरा जाथारबाय, बे नङा। जोंहा दाय दं गोबांसिनो, जोंहा जालांनांगौ। जों मावाखैनोखा, जों मावाखैनोखा इसोरनि लुबैनाय सुद्धखौ। खालि जों इसोरनि नामखौल'सो लानो रोंदों। दा कर्मखौ मावदों, कर्मखौ मावाखै। दा सोरखौबा नों मदद होदों, नोंनि एकदम हास्थायनानै होआखै। दा रावखौबो नों गावखौनो सिनाय, मालायखौ सुहरबाय थानाङा। मालाया बिदिनो ओरैया ओरैनो, ओरैया ओरैनो, जोंहा मानो बिदि दाखिहरथोहे। बे इसोर फोथायनाय नङा। इसोरखौ मा होमबालाय नों सा साज्रां बेखौ फोथायदों आरो नों जानो हागौ गाबोननो नोङो गारगोन बेखौ। बिदि नङा इसोर फोथायनाया। इसोरा what the keeps the kuridan बेयाव इसोरा बुंदों नाचिरि दिहि। ओरैनो आं नोंखौ बा थथ' दादोंब्ला बा थथ'नि लास्टआव आं बायावसो फैगोन, बोरैयाव नङा। बोरैयाव नोंहा खस्थ' मस्थ' दानायनिसो बियो, जोंखौ जगार खालामनाय, जोंखौ रेडि खालामनाय, जोंखौ जथायनाय। होमबा बे बायाव मिथिगोन दा मायाबा मा। नाथाय बेयावबो बे नङा। जों दिनै बा जाबाय, राजा जाबाय नङा। जोङो बा जाबाय, राजा जाबाय, बा जाबाय, इसोर जाबाय, जोंहा इसोर मोनबाय, इसोरा जोंनि खाथियाव, बे नङा। दा थिरि देहिम जों बा जानानै इसोर मोननानै जों बयनिफ्राय फिसासो जा दिनै। माब्रै बुजिनाय? जों फिसा, बयनिबो देरसिना सोर? अहंकार, गोग्गा, दुगा, बे गिदिर। बयनिफ्राय उन्दैसिन सोर? गियानि इसोर। Let it watch it give about words गोथार साफुजिया गोग्गाथाव जा। नों फिसा जानानै नोंहा मा मावनांगौ मावलांबाय था। सैथोआव सैथो बुं, सैथोथार एबिदि वाट सैदोगा। नोंहा गोग्गा खालामनांगौआ मालाय गुबुना सिनायखागोन नों गोग्गाखा। बिनि नोजोराव नोङो माहानखा, बिनि नोजोराव नों राजाखा, बिनि नोजोराव नों सनमान गोनांखा। नाथाय गावनो गाव आं सनमान गोनां, आं ओरैबायदि, बेखौ दा बुं। इसोराबो बुङा बेखौ। गोथार साफुजिवा, गोथार साफुजिवा, गोथार साफुजिवा। सदहेब आवरुसिदिकर ह्रदन। होमबा होनदों इसोर मोनोब्ला बेखौ सानो आवा फावायाव एफा गोरा इसोर फालिनो, बे नङा। बे जोंनि मानो गोरा सानदों जों? जोंहा जोबोद जेमेला, जों फै जेमेला खस्थ'आव जों फैबाय। जोङो बिराद सि गोरा जाबोबाय। जों दा फिसा जानो हाला, बेखायनो खस्थ' मोनो। नोंसोर खस्थ' मोनदों दा एफा झेमेला। मानो होनबा नों बिराद गिदिर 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 गोरा गोरायाव फैबाय। नोङो बिराद गोरा गोरायाव बारसोमबोबाय, बारसोमबोबाय, गिदिर जाबाय। नों गावहाबो गोरा जाथारबाय। एबार जोङो फिसा जानो जोंहा बाबाय, फिसा जानो हाला जोङो। जों बेखौ थियाग खालामनो हाला, बेखौ थियाग खालामनो हाला, बेखौ थियाग खालामनो मा लाङो दे जों संसाराव? गावनि बिद्दा नाम, नोङो जा सोलेर थानानै नाम खामायदों, बेल'सो थांगोन आरो बे बिद्दाजोंसो नोंहा अमर जागोन नामा? गोथार साफुजिवा, गोथार साफुजिवा, गोथार साफुजिवा। बेखाय मा होनदों? सुक्सेडेड हेभिड वाट्स डिग्री दा वाट्सदान। इसोरा बुंदों सिया होनदों, नोंनि सोलेरखौ गोथाङाव दोनाखै आं, नोंनि सोलेरखौ गोथाङाव अमर होआखै आं, नाथाय नोंनि गुनजों नोंनि नामखौ अमर होदों। बे मा? साफ्रामबो गुरुफोरखौ नाय, सोलेर दं नामा बिसोरो? इसोर हरदोंबाबो बिनि मुङा थांनानै दं, बिनि मुङा अमर दं। बेखायनो इसोरा होनदों, नोंनि सोलेरखौ गोथाङाव अमर होआखै आं, नाथाय नोंनि मुंखौ अमर होदों होनदों, नोंनि गुनजों, नोंनि हाबाफारि मावनाय गुनजों। गोथार साफाजिवा। हे गुरु, हे गुरु, हे गुरु, हे गुरु, हे गुरु, एसु, एसु, एसु। बेखायनो होनदों जे दा चिरिदि हेबिद वाट्सद खिबिद। बेखौ टटेल जा जेसेबां जोंखौ बादा होदों, दा जेसेबां समबार बारायाव जोंखौ मा खालामनो बादा होदों, बेखौ टटेल मिलायनानै मिथिया हसिया आनला खाना एसेबा नंगौबा नङा हमदां हमै नै बेखौ फुजिनायाव लाहैदों, फुजिनायाव लाहैदों। गोदोयो गोदो देब देबियाव या हिन्दु धोरोमाव होनदों, हिन्दु धोरोम होनदों। माने दे मानसिया जायखौ बाहायो हिन्दु धोरोम, मोदाय फुजिनायखौ हिन्दु धोरोम। बेखायनो आं बेखौनो बाहायदों जे जों लेफिसदुगुरि इदुवेसिदों, जेनेबा जि साना ओंखारदों बिनि गुना लेफिसिवदा, बिनि गुनावहाय जोंनि बेखौ थख' थख' दिनै थख' थख' समबाराव जोंहा मा मावनो नाङा, बे फुजिनाय नङा। खालि जोंनि सरित्र मोजां जानायनि थाखाय जोंहा बेखौ बाहायनो नाङा। गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा, गोथार साफाजिवा, एसु, एसु, एसु। Sadihe sagador sabur deliver shadan give the words delivery bread washidan mbamande nachiyad bekanchte kadaria wachida bet idrudawash होमबा साननि बुंनायाव होनदों, साननि बुंनायाव, साननि पावाराव आरो बारायनि पावाराव बेखौ बुंदों जे समबार बारायावथ' मालाबाबो अन्थाइखौ दा फुजि होनदों। आइसु अन्थाइखौ दा फुजि होनदों। अन्थाइखौ जुदि दा समबार बारायाव जुदि अन्थाइखौ फुजिबाय, मानसिनि फोथायनाया लोब्रा लोरबां आरो इसोरनि खाथिनिफ्राय गोजानाव थाङो होनदों। दिनै जा थांदों जे जोङो मुर्ति फुजिबोदों, अन्थाइ फुजिबोदों। नाचिरोदो हुस्य गोदान देबोरोदो बे होनो जे नंगौ जे होनदों, नंगौ दे, मुर्ति फुजियाबो माबा मोनसेनि खेथ्रनि थाखाय नंगौ, नाथाय बेखौ सम मथेबो नोंसोर रोङासै। मुर्तिखौ माला फुजिनांगौ, अन्थाइ गासिबो नेचारेल हाविदों एबिदोर्सदा। बेखौ आं बाहायखांबाय। माला नों जेनेबा जेनेरेलावनोबोथ' होआखै, नाथाय आंनि आखाइजोंनो गासिबो बाहायखांबाय जे बबे देब देबियाव मा बिबारखौ नांगौ, धुपा नोंनो मानो होदों, धुपखौ गंबैसे नांगौ सोरनो, बेफोर गासिबो मालाय बोसोन हिसाबै मोनफा मोनफा गावनि हिसाबैसो गाव बोसोन हिसाबै लायो। बेवहाय मा बर' बेयाव मा मानसिया जमायै थुयो, जमायनो होयो, बे जेबो मिनिं जायाखै। एसु बेखायनो देब देबिनि समावबो मुक्ति होननाया गैयामोन होनदों। आरो बांसिनसो दाय जानानै मोदाया जोंखौ बे सैथोनि बाहायबो जोंखौ सेनानै गाव बाहायनो हादों होनदों। एसु गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु एसु एसु एसु।